खुलुमखा जतन दिनैनि साल 19 जानुवारि बेलायनो जोंनि काइसे नांमानि साल तामनिखा नारै जतन साइमानो 1978 पहिला जोंनि त्रिपुरा हास्त लेब गभर्नमेंट यानी कि याक्षी हापं फाइमानि आगोल 1979 19 जानुवारि दिनैनि हाइ साल जोंनि आमानि कक बर ककनो स्टेट लैंग्वेज नि रेकगनाइजेशन रोमानी साल और साल नरक जतन सेलिब्रेशन खालायो बिसि बुरुम बुरुमनो तंथथक जाथथक गोबां मा दाल बिदाल कल्चर नि प्रोग्राम नि बिसिंतै हिंगा दिनैनि हाय ओ जरागो जे ककबर कक नि बागै डेभलपमेंट नि बागै चबा खालायना थांथानि गवर्नमेंट स्टेट लैंग्वेज नि चबा रेकगनाइजेशन माननानै बै चबा खालायना थांथानि लांमारनाय धनंजय त्रिपुरा हाय बरंरंनो दशरथ देव सुदिन्य देव बर्मा आबो हाय गोबां मा बरंरतंग सिनि ओ ककबर ककनो डेभलपमेंट नि बागै बर सामुं ताङै थांखा इनका बर खाय बररनो जों मुइतो खायना नांगो इनका सिनि लाइव मा रगनबो जों मुइतो खायना नांगो सिनि आमानि ककबर ककनो जों बाहाय केताइबो कुजुगति सानाय हास्ते हायुं गनांगो बाहाय के जों आबनो पिरनाय आबनि चाइतंमुं ताबो जों नाहाना नांनाय ओ ककनो जों बाहाय केताइबो डेभलपमेंट खालायमान तामनिखो जों साइमानो 1978 नि 1917 याक्षी हापं फाइमरा 1979 नो रेकगनाइजेशन मानमानि पर हयते जों ताबो ओ ककबाइनो दीर्घ बছর रुमैसिनि त्रिपुरानि स्वीकृति मायावि तंग मानिनो स्वीकृति मानमानि यागोलो जों तिनि कलेज यूनिवर्सिटी लेवल आपन परिमानो